खुलुमबाय आं मिथि नार्जारि मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दं दा बड'ल आइडल सीजन 2 जोंनि आसाम नाङैनो दाब दाब जिल्लाफ्राव थांनानै मेथाइ रोजाबनायनि ग्राउन्ड अडिशनखौहाय लानाय जागोन आरो बेखायनो जाय मेथाइ रोजाबनो मोजां मोनो नोंथांमोनहा बे मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव बयबो बाहागो लाफैनो हागोन आरो नोंथांमोनहा बेवहाय बाहागो लानो थाखायहाय रेजिस्ट्रेशननि मुङावहाय 650 रां होनांगोन आरो लोगोसे जिखुनु बार्थ सार्टिफिकेट नङाब्ला पान कार्ड नङाब्ला आधार कार्ड आरो लोगोसे गांसे पासपोर्ट फट'बो होनांगोन आरो रेजिस्ट्रेशनखौ जाय सानखालि अडिशन लागोन बे सानखालिनो नोंथांमोनहा फर्म फिलआप खालामनायजों लोगोसेयैनो खालामनो हागोन बैसोनि बेलायाव 10 बोसोरनिफ्राय लानानै 25 बोसोरनिसिम लानाय जादोंमोन नाथाय 10 बोसोरनि एसे खमब्लाबो आरो 25 बोसोरनि एसे बाराब्लाबो नोंथांमोनहा बाहागो लानो हागोन आरो अडिशनाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनहा बर' राव आरो लोगोसे हिन्दी रावनि मेथाइ रोजाबनांगोन बड'ल आइडलनि ग्राउन्ड अडिशना आगस्तनि 5 दाननिफ्राय जागायजेनसिगोन बड'ल आइडलनि बान्थाफोरा जाहैबाय सेथियानो जाहैबाय 50,000 नैथियानो जाहैबाय 30,000 आरो थामथियानो जाहैबाय 20,000 ट्रफि आरो फोरमान बिलाइबो मोननो हागोन लोगोसे जाय बादायगिरिया सेथि बान्था मोननानै देरहासार जानो हागोन बिथाङा दानि बर'नि मुंदांखा सासे रोजाबगिरिजों अडिअ'आव खनफानो थाखाय खाबु मोनगोन आरो लोगोसे बिनि बागै माबाफोर गुवारै मिथिनो लुगैयोबा नोंथांमोनहा नैबे स्क्रिनाव खारबाय थानाय वाट्सएप नाम्बारावहाय कल खालामनानै नोंथांमोनहा सुलुग लानो हागोन आरो आसा खालामो गावनि रोंगौथिखौ दोनखुमायालासे गावनि टेलेन्टखौहाय दिन्थिनो आरो जोंनि हारिमुखौ फेहेरनो थाखाय जायफोर गोसो गुदुं बयबो नोंथांमोनहा बे अडिशनावहाय बाहागो लानो हागोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहा फार्स्ट राउन्डनि अडिशनावहाय रयै एबा खुगा गोजायै मेथाइखौहाय रोजाबनांगोन आरो बिनि उनाव अडिशन ग्राउन्डसफ्राव मिउजिक हेन्ड्स ग्रुप थागोन अब्ला नोंथांमोनहा बेजों रोजाबनांगोन आरो नोंथांमोननो आं खिन्थानो सानबाय अबे जिल्लायावहाय अडिशनखौ लानाय जागोन स' बिदिब्ला मोजाङै खोनासंनानै लादो स' आं नोंथांमोननो गासिबो डेटखौहाय खिन्थानानै होनोसै धेमाजियाव जागोन 5 आगस्तआवहाय ओमफ्राय बिश्वनाथ लखिमपुराव जागोन 6 आगस्तआवहाय सनितपुराव जागोन 7 आगस्तआवहाय ओमफ्राय उदालगुरियाव जागोन 8 आगस्तआवहाय तामुलपुर कामरुगाव जागोन 10 आगस्तआव बाक्सा नलबारियाव जागोन 11 आगस्तआव ओमफ्राय चिराङाव जागोन 12 आगस्तआव ओमफ्राय क'क्राझाराव जागोन 13 आगस्त ओमफ्राय कार्बि आंलं लांहिन गलाघाटआव कार्बि आंलंआव जाहैगोन 17 आगस्तआवहाय ओमफ्राय गासैखौबो रेडि जानानै थानो थाखाय खावलायबाय आरो बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'आवहाय थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय स' बाय बाय